खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आंखौ बरायनाय थाबाय लोगोसे दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइन'रसि इउएन एकाडेमि फरायसालिनि गासै साद' फोरोंगिरिफ्रा बिजनियाव मोनसे फोरोंगिरिनि मोनसे प्रग्राम जादों बेयाव थांनो ओंखारदों दायो ट्रेन गाखोबाय नै राङापारायाव जोंहा मेडामाबो दं नै मिस मेडाम मिनु बिथाङाबो थांगोन लोगोसे दङ नै बिथाङाबो बाहागो लादों थांनायाव आरो दङ बिथिंजाय लोगोसे जोंनि माइन'रसि इउएन एकाडेमिनि गाहाय प्रिन्सिपाल हाबायसि मेडाम दङ आरो जोंहा सासे दंबाय दे र' आरो नै जोंहा सान्थिराम साराबो दङ नै बिथाङाबो थांनो नागिरदों जों ट्रेन गाखोबाय लोगोफोर ट्रेन गाखोबाय आरो नै लोगोसे जोंहा सोमखोर बसुमतारी दं बिथाङा रौतायाव थांगोन बिथाङा ITI कर्स खालायगासिनो बिथाङा रौतायाव थांनो नागिरदों ट्रेना खारबाय दे लोगोफोर नायलांबाय था नोंसोर लोगोफोर बिराद मेंबाय गारि गाखोना नै जों ओंखाम जानो हाबबाय हटेलाव हटेलाबो नै फिसासाथार हटेला माबायदि हटेल बेलाय मा खटेब थेब फिसासा गोलावलाव हटेलानो जाबाय ओंखाम जानोसै जों बेयाव ओंखाम हटेल फिसासा नुवाखै मा डिजाइननि लोगोफोर दुगैनाङा ओंखाम जानोसै होनदों नै लोगोफोर दाबो नै जोङो रङिया स्टेसनावनो दङ टाइमा जोंना एक्जेक्ट जायासै 2टायावसो मोनोनो ट्रेना दासो 11टा जादों बिराद गोबाव नेनांसिगोन बालायलायबाय जोङो नेनोनो जिरायनो बाबाय नै माखासेयाथ' उन्दुजोबनानै दङ आरो माखासेया ओइथिं दङ नेनो बालायलायबाय लोगोफोर माला बिजनि मोनहैगोनथाय दसे नेनांसिगोन उपाय गैया लोगोफोर दाबो ट्रेन सायावनो दङ नै दाबो मोनहैयाखै ट्रेन सायावनो गाखोनो बालायलायबाय जोंना लोगोफ्रा बिजनि थांग्राफ्रा आदा मरा जाजोब्बाय गारि गाखो गाखो आदा मरा जाजोब्बाय नै जाबावसिगोन जालाला लोगोफोरा एकदम गाखोनो बाबाय नै ट्रेन सायावनो दंबाय थायो दाबो बरिं जाजोब्बाय दाबो मोनहैया माखासेयाबो दासो बिजनि मोनसिगोन दासो लोगोफोर बिजनि ओंखारसिगोन नै
दासो मोनफैदों नै लोगोफोर बिजनि टाउनाव एकदम मोनालायथारसिगोन मोनाबिलि जालायलायनाय दासो मोनफैबाय नै फैद' मा जाखो आयौ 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 गाज्रि मेंबाय दे लोगोफोर आरो दिल्ली मुम्बाइ थांनांगौबाथ' थैखाबाय बिजनिसिमावनो थैहांहां जालायथारदों जोब्बाय एबारसो बिजनि गाखोनांगोनसो थम थम गाखोबाय दे थम थम गाखोबाय नै जोंहा थम थमाव गाखोनांबाय थम थम ना थ' थ' होनोलै थम थमसो होनना मिथिदों आं हा फिलिपबो होनो आं थम थम होननासो मिथियोमोन लामायाबो नै खोमसि खोमलाव एकदम मोनाखाबाय जोङो मोनानानैसो मोनफैबाय मोनफैबायलै रायजोफोर नै लोगोफोर दासो सौफैबाय जोंहा फाइनालि बेनो बिजनिनि इउ एन एकाडेमिया